সোনকালে ওলাই যা এইখন ঘৰৰ পৰা তই মোৰ স্বামীক ফুসুলাই বিয়া পাতিলি মাৰি পেলালি সোনকালে ওলাই যা এতিয়া ওলাই যা ওলা এতিয়াই ওলা Nita? Oi Nita! Nang duku janang ade. Nang kobo ongenang. Lazia sini ngapa? Bisi bisa takananai? Berelailanai? Gaunu bisa sesuatu kau hawa kalamna? Godai lana? Ci! Godai sedapko Boro rawaw खोमोर. अब्लासो आं गदाय लानाय नङा आरो आं सासे लाबावगोनसो हा नोंहालाय खबर गैया दबर गैया माब्लाथो फैब्रबलायखो आइ आंखौ आइ दा बुं आं नोंनि फिसामोनब्ला नों आंनि बिमाखौ बुथारनाय नङामोन मा सोर बुथारखो नै बे रुमाव आंनि आइया नोंनि थाखायनो गावखौ बुथारनानै लाबाय मा बुंदों नोंलाय Nita नों मानो बिदि खालामखो नोंखौबो अनगोन होनखादोंमोन ना आङो सालि आंनि बिमाखौ बुथारगोनखौ सुनि थानो मोनो जादों बे न'आव ओंखारलां आंनि सुनि मा खालामनो नोंलाय सुनि आंनि बिसिखौ बुग्रा नों सोरखौ साजा होदों आं साजा होदों बेखौ बुजिनो रोङाखै आं सासे सुथाय जानानै दंबावबाय आरो नोंबो दिनै फैबाय आंनि थाखाय ओंखारलां होदों बेवहाय नोंनि जायगा गैया ओंखार